बेरगाव जिल्ला बिसाया गिबि खेब बान्था होनाय फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों गाहामै खुंफुंदों। बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन आरो बेरगाव जिल्लानि बानजायनायाव बेरगावनि बड'फा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बान्था राननाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे बान्था राननाय हाबाफारियावनो मिरु बिसानि नेहाथारि आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला आरो मेन्डेलाया बाहागो लायो। हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय, जौसां आरो साइनासालि बेखेवनाय, बिसानि सायाव सावरायनाय, साबसिन महरगिरिफोरनो बान्था राननायजों लोगोसे महरगिरिफोरनि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन बर' आरो बेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर'आ खौरां बिजोङाव माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। फिल्म हलानो गैया, ओमफ्राय बर' बिजोंखौ फेहेरनायजों लोगोसे हारिमुखौ फेहेरनो थाखाय टिभि सेन्टार, रेडिअ सेन्टार, एफएम सेन्टार, दा बिदिनो इलेक्ट्रनिक मिडियाजों फकास खालामनो, टेलिकास्ट खालामनो, ब्रडकास्ट खालामनो जोंहा बेबायदि सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय बिजों मोजां रोखोमै बिजों जों मोननो हायाखै, जायनि थाखाय सावथुना दायो दिनैनि नैबे लेभेलावहाय सफैदोंब्लाबो माने आरो नांबावगौमोन, जाथ'वाखै। दा बेखायनो फैबाय थानाय समफ्राव जों गसा थिदों निस्सयকৈ जोंनो थांनाय समफ्रावहाय जायखिजाया सरकारि माबानिफ्राय हेफाजाबनिफ्राय जों मोननो हायाखैमोनब्लाबो दा गोदान फैनाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय एसेब्लाबो हेल्प मोनगोनखौ जों सानदों। खारन बिथांमोना खोथा होदों थांनाय बोसोरावनो जे नोंथांमोना जोङो जिल्लायाव गंसेब्लाबो मिनि सिनेमा हल लुफुंनानै होगोन। दा बिथांमोननि थांखिया जुदि जाफुंमारोब्ला सिनेमा हल थायोब्ला एबा टिभि सेन्टारखौ जुदि जों खमसे खम जोंनि बिटिआर ओनसोलाव हायाब्लाबो बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल नांगौब्ला दिल्लीयाव थायो ना गुवाहाटीयाव थायो थाथोंमोन, दा बुंनांगौ खोथा गैयामोन। खिन्थु बर' बिजोंनि टिभि सेन्टार जानायमोनब्लाबो जोंनि रिंगौ दामसाफोरखौहाय जोङो बेवहाय फकास खालामनो गोरलै जागौमोन आरो। दा बेफोरबायदि खाबुआ जोंहा एसे थालांदों, बेफोरखौ जों मोननांगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि दिनै गोदान जाय बे हारिमुआव खामानि मावनो ओंखारदों बिथांमोना एसे गोदोनि बायसा नङाब्लाबो जिहेतु दायो कम्पिटिसन मुगा जाहैबाय, माने कम्पिटिसनसो जोङो माने कम्पिटिसन खालामनानैसो जों थांनांगोन। दिनै नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय जोंनि माने सावथुना स्टेन्डार्ड लेभेलाव जानांगोन, स्टेटास गोनां जानांगोन। इन्टारनेसनेल लेभेलावबो जों कम्पिटिसन खालामनो थाखाय जोंनि सावथुना साफिसियेन्ट माने टेक्न'लजिजों माने आप टु डेट जानांगोन। दा बेबादि जुदि जानो हायोबा निस्सयকৈ जोंनि सावथुना दा जेसेबांखिनि स्टेजआव दङ बेनिफ्राय गोजौ थाखोआव जों थांनो हागोन आरो जोंनि जेनेरेसनफोरखौबो जों मोजां रोखोमै दाफुंनो हागोन। दिनै जों जेनेबा हलिउड बलिउडनि खोथा बुङोब्ला जोंहा आसामनिफ्रायबो गोबां आर्टिस्टफोरखौ जों नुनो मोनो, खिन्थु जों बर' समाजावहाय दासिमबो मुम्बाइआव थाहैनानै इस्टाब्लिस जानाय, दासिमबो माने हलिउडआवहाय थांनानै गावखौ दाफुंनाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव जारिमिनानो गैया। दा बेखायनो बेफोरबायदि परिबेगा जाहाथे फैथों बेनि थाखायनो बिसाखौ माने 2014 मायथाइयाव जों दाफुंनाय जादोंमोन। आरो बेनि थांखिया बे नङा जे दुलाराय हारिमु आफाद थानायनि इयुनावबो जे बिसाखौ जों गोदानै थांखि लानानै दाफुंदों बे नङा। जे जोंनि माखासे सावथुन मुलुगाव आर्टिस्टफोरनि गेजेराव थानाय माखासे गेना गोरोन्थि आरो लोगोसे मावनांगौ खामानि बेफोरखौ थोंजोङै जों मावफुंनो हानायनि थाखायनो जों बिसाखौ दायो आफाद हिसाबै दानानै खामानि मावलांदों। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ जों जोबोद साबायखर बावहरदों जिहेथु जोंनि नैबे हाबाफारिखौ सालायनायाव दाख्लैनिफ्रायनो जोंखौ हेफाजाब होबाय थादों, फोसावना होबाय थादों, जायनि जाहोनाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों आरो मानव गेदेर सानसुमैफोरा जोंखौ हेफाजाब होफैदों। दिनै जोङो जोबोदैनो खुसि बेरगाव जिल्ला बर' सावथुन बा मुलुगनि बा महरगिरि आफादनि दैदेननायाव दिनै सेथि जिथु बान्था होनाय हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दङ, फुंनिफ्रायनो जागासिनो दङ। फुङाव जोंहा फिरफिला बिरहोनाय, बेनिफ्राय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय जोंनो सावराय जुथुमा जानानै थांबाय। दा आरो जोंनि गेजेराव माबा सोलिबाय थादों, मेथाइ खननाय बादायलायनाय भइस अफ बड'सनि जोबोद मोजां मेथाइ खनगिरिफ्रा मेथाइ खनगासिनो दङ, जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे जोबनायनि उनावनो जोंहा आरो जोबथायाव जोबोद मोजां गाब गोनां मोनसे हाबाफारि दङ, बेनो जाहैबाय जोंनि बेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बिसानि सिङाव थानाय, उदालगुरि जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोरखौ लानानै रोजाबनाय, मोसानाय, बायदि फाव दिन्थिनाय बेफोर हाबाफारि बा हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ। बेयो जोबोद गाब गोनां जागोन, जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो बेवहाय बाहागो लानो जोङो हांख्रायदों जोंनि मिरु बिसानि आफादगिरि
नेरसिन सार आरो नेहाथारि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार लोगोसे फैला सार मेन्डेला सार लोगोसे जेसास केरकाटारि सार बिथांमोना सफैबाय जोंनियाव नै डिमाकुसि सफैबाय दै फन खालामहरदोंमोन दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दा बाहागो लाफैगोन जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि ओनसोलनि गासै हारि माहारि बिथांमोनखौ जों लिंदों आरो जों MCLA MLA बिथां सारमोनखौबो हांख्रायदों बिथांमोनाबो फैगोन होननानै बुंदों नै हाबाफारि जानाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि गेजेराव फैगोन बे बान्था होनाय हाबाफारि लागोन मा बिदिखौ नायनानै हाबाफारि औ बेखौथ' जोङो बान्था होनाय हाबाफारिया बेनो दा जोंहा भइस अफ बड'स माने मेथाइ खननाय बादायलायनाय बेयाव जों बान्था होगोन बेयाव जोङो सेथि नैथि थामथि लाखिगोन बेनिफ्राय जायनिखि मेथाइ खनगिरिया सेथि बान्था मोनगोन बेखौ जोङो सेन्ट्रेल बिसाया जिथु लेभेल लेंहरदों बेखौ जों लांनाय जागोन आरो बिथाङा जोंबो बान्था लाखिनो हायोबा बिथाङा गावखौ गायसननो हानाय सासे मेथाइ खनगिरि जानो हागोन जों बेखौ दिनै लाबाय थादों आरो लोगोसे जिथु फिल्म एवार्ड फेस्टिभेल जों लानाय जादों बेवहाय जोङो जायफोरा जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोर दङ बिथांमोना फाव खालामनानै फावखुंगुर फावखुंग्रि दामगिरि बिथोनगिरि बा मोसानाय फोरोंगिरि केमेरा पार्सन अनेक दङ बिथांमोननो जोङो मोजांसिन जायफोरा खालामनो हादों थांनाय समफोराव बिथांमोननो जोङो साबसिन बान्था होनायनि बेयाव हाबाफारि लादों आरो दा बिथांमोनखौ जोङो नैबे दा दसे समनि जानो गोनां हाबाफारियाव जों बेखौ होनाय जागोन